आरो जेब्ला मानसिनि जिबनाव सैनांनाया फैगोन अब्लानो बुजिनानै लादो इसोरनि नोजोरा नोंनियाव थाबाय होननानै। जेब्ला आलो गोजोन जोङो रंजा बाजा थादों, जोंनियाव जेबो एफेक्ट फैयाखै, अब्ला बुजिदो सैतानासो नेदों। खुलुमबाय। फोरबो जिसु ख्रिस्टनि मुङै नोंथांमोन साफ्रोमनोबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय सिबिनायखौ जासिबाय। प्रेज द लर्ड। नोंथांमोन साफ्रोमजोंबो इसोरनि आशीर्बादा अरायबो थाथों। आङो मोननैसो कमेन्ट आंनियाव सोंनाय फैदों आंनि भिडिअ'आव। मोनसे कमेन्टआ जाहैबाय, जिबौआ खालायखाय जिबौनाव सैताना हाबदों नामा? आरो माखासे जबनि बिसय। आङो बे मोननै बिसयआवल' लानो सानबाय। आङो मैयानि भिडिअ'आव रायथिनानै दोनदोंमोन जे गाज्रि जिउ एबा बादुवा जिउनि सोमोन्दै आं भिडिअ' लाबोनो होननानै। नाथाय दिनैहाय बेयाव कमेन्टआव जे डिमान्डआ फैदों बेखौ आं होग्रोनो सानबाय। मानोना सैताना आलादा आरो बादुवा जिउआ आलादा। बेनि रहस्यखौ आं उनाव खिन्थागोन। सिगांसिनथाराव नैबे आदम आरो हबाया गोथारखाय जिबौआ खालायखाय जिबौनाव सैताना हाबदों नामा? बे मोनसे सोंनाय। आदम आरो हबाया फिथाइखौ जानायनि सिगां गोथार आरो बिसोरनि हाङा जाहैबाय इसोरजों सुजानाय, इसोरनिफ्राय हाबनाय। बिसोरनि हाङा गोथार। दानिया जिबौआ खालाय नामा? बे मोनसे सोंनाय। जिबौआ मासे जुनार आरो बेखौ खालाय होननानै बुंजाया, खारन बियो जुनार। मानसिनि जिउआ आलादा, जुनारा आलादा। मानसि आरो जुनारा बे डिफारेन्स। मानसिनाव मा थायो? सिगाङावहाय मानसिनो इसोरा दानानै बेनो हाजों दानानै बेनो मोदोमखौ होबाय। नाम्बार 1 मोदोम थाबाय। नाम्बार 2 बियो हांजों सुनानै बेखौ गोथां खालामदों। हां, जायखौ हिन्दीआव रुह होनना बुङो, बेजों गोथां खालामबाय। नाम्बार 3 आरो मोनसे बुस्थु दंबावो, बेनो जाहैबाय आत्मा। आरो बे आत्मानि, आङो सिगांनि गुबुन भिडिअ'फ्रावबो आं बुंबाय, आत्मानि दावबायनाय मोनसे भिडिअ' दं, टाइमलाइनाव थांनानै नाय। आत्माया अजन दं। बेखौ साइन्टिस्टआ रिसार्च खालामनानै दिहुनबाय। बिनि अजना जाहैबाय 21 ग्राम, 21 ग्राम मानसिनि आत्मानि अजना। दानिया जिबौनाव मोननै बुस्थुआ दङ, मोनसेया गैया। बेनाव मोदोम दं, जिबौनाव। मानसिनाव मोदोम दं। मानसिनाव जिउ दं, जिबौनावबो जिउ दं। मानसिनाव आत्मा दं, जिबौनाव आत्मा गैया। देट मिन्स जेसेबां जुनार दं, जुनारफोरनि बिथोराव आत्मा गैया बिसिनाव। आरो नैबे आत्माया माब्लाबाबो थैया। बे इसोरनिफ्राय फैनायखाय बियो गोथां, बेखौ बुथारनो हाया। बेनिखायनो जिसुआ बुंदों, जिउखौबो जोंनि बर' भाषायाव जिउ होनना बुङो, स्पिरिट एबा सोल, गुबुन गुबुन दङ इंलिसाव, ओमफ्राय हिन्दीआवबो दङ। नैबे आत्माखौबो आरो मोदोमखौबो नस्थ' खालामनो हाग्राखौ गि होननानै बुंदों। आरो बियो इसोर। बेनिखायनो सैताना जिबौनाव हाबदों। मानो? इसोरनि हाङा जिबौनाव गैया। आरो जुनारफ्रा बाथ्राजों सोरजिजानाय, बेखौथ' जों मोनथिखायो। बियो जिबौआ खालाय नङा, नाथाय बेनियाव आत्मा जिहेतु गैया, बेनिखायनो सैताना बेनियावहाय हाबनो लामा खम मोनदों। आरो जेसेबां मानसिफोर दं,
मानसिफोरनाव आत्मा दं। ओंखायनो मानसिखौ श्रेष्ठ जिब होनो ना। बिनि गुदि थाखोमानाय रहस्यआ बे। थारैनो नोंथाङा बेखौ बुजिबाय जानांगौ। खालाय नङा, नाथाय बेनाव आत्मा गैयैखाय हाबदों। नाथाय जेब्ला मानसिया पापाव गोग्लैबाय, बेयो खालाय जाबाय। बिनि उननिफ्राय सैताना मानसिखौ बाहायनो हमबोबाय आरो बेखौ दिनैसिमबो बाहायबाय थायो मानसिखौ सैताना। आरो जुनारखौबो बाहायो। सैमाफोरनाव हाबो, ओमफ्राय ओरैहाय मावजि गोसोमफोरनाव हाबो, बेबायदि जों खोनायोना। बे आरो दानिया जबनि बिसयखौ एसे सावरायदिनि। बियो जाथारनाय घटना जबनि टाइमाव। आरो जों बेखौ फरायनानै खोनासंनायाव सल' बायदि मोनो, नाथाय बियो जाथारनाय घटना, रियेल। जबनि 1 अध्यायनि 8आव मा होनदों? 6निफ्राय फरायनि। सानसेखालि सोरगोनि आरफा फोरबोनि सिगाङाव ज' जाहैदों। सैतानाबो बिसोरजों दंफायोमोन। सैतानाबो एखेलगे बिसोरजों दंफायोमोन सोरगोआव। फोरबोआ सैतानखौ होनबाय, नों बबेनिफ्राय फैदों? सैतानाव सोंबाय इसोरा। सैताना बुंफिनबाय, आं पृथ्वीनि जेरावबो गिदिंबायनानै फैदों। पृथ्वीयाव जेरावबो सारभाइभ खालामनानै गिदिंनानै फैदों। 8 नम्बर। फोरबोआ सैताननियाव सोंबाय, आंनि लें जबा नोंनि मगनाव गोग्लैयाखैने? आंनि लें जब नोंनि मेगनाव गोग्लैदोंना गोग्लैयाखै? मिन्स नोंनि आन्जादाव गोग्लैदोंना गोग्लैयाखै? खारन सैताना आन्जाद लाग्रा ना। बेबादि इसोरखौ फोथायग्रा, इसोरखौ गिग्रा आरो मोजां मानसि आरो इनायनिफ्राय गोजानाव थाग्रा सासेबो पृथ्वीयाव गैया। बे खोथाखौ सोर होनदों? इसोरा बुंदों। जब बायदि पृथ्वीयाव बेबायदि इसोरखौ गिग्रा, मोजां मोनग्रा, इनायनिफ्राय गोजानाव थाग्रा पृथ्वीयाव गैया। ओरैबायदि धोरोमिया, गोथार मानसिमोन। ओरैबायदि इसोरखौ फोथायग्रामोन जबा। सैताना फोरबोखौ बुंफिनबाय, मा जबा नोंखौ ओरैनो सिबिदों खोमा? जबा नोंखौ ओरैनो बेबायदि सिबिदों खोमा? मा नोङो बिनि न'खरखौ आरो बिनि दंनाय मानिखौ बेंखननानै दोनाखै खोमा? बिनि मावनाय मानियावनो नों बोर होदों आरो हादराव बिनि मोसौ मोसाफोरखौ एरहोदों। बिनो नोङो आशीर्बाद होनानै नों बेखौ बेंनानै लानायखायसो बियो नोंखौ फोथायदों, सिबिदों। सैताना इसोरखौ बुंबाय, बिनि दंनाय मानिखौ नोङो बिनिफ्राय लाफिनसाय, बियो नोंनि सिगाङावनो नोंखौ निन्दिगोन। जबनि जेसेबां सम्पति दं, प्रपार्टि दं, बे प्रपार्टिखौ नोङो फोजोबलाय, दसेनो बेयो नोंखौ नोंनि सिगाङावनो निन्दिगोन। सैताना बे खोथाखौ बुंबाय इसोरनियाव, अपसन दोनबाय। नोङो बेखौ बोर होबाय नालाय, बोर होनायखायसो बेयो नोंखौ सिबिदों। अब्ला फोरबोआ बुंबाय सैतानखौ, नाय बिनियाव जेसेबां दं गासैबो नोंनि आखायाव हगारजोब्बाय, सैताननि आखायाव हगारजोब्बाय। नाथाय बिनि मोदोमावल' नों आखाइ दाहो। बिनि मोदोमावल' नों आखाइ होनो मोना। मोदोमाव मिन्स बिनि जिउखौ खोमानो मोननाय नङा। बिनि मोदोमनि सिङाव जे जिउ, बे मोदोमजों आरो जिउजों आलदा, बेखौ नोङो खालामनो मोननाय नङा। बिदि होनदों। बिनि उनाव सैताना थांबाय, आन्जाद लाहैबाय जबखौ आरो जबनि जेसेबां ओरै घटना। बेयावहाय बेबादि जाथायखौ बे बिजाबाव जोंनो होनायनि उद्देश्यआ बेनो, इसोरा सैतानखौ निस्सय लोगो लायाखै, नाथाय सैताननि आखायाव हगारदों। जोबोर सैनांनाया जबनि जिबनाव फैबाय। जोंनि जिबनावथ' आलो गोजोनल'सो। जोङो बेखौ लानानै सन्तुष्ट नंबावा। बे जबनि जाथायखौ बाइबेलाव होनायनि उद्देश्यआ बेनो जे पृथ्वीयाव थानाय समाव जोंनि जिबनाव
जोंनि जिबनाव सैतानखौ हगार हरो इसोरा सैताननो हगारना होयो आरो जोंनियाव पारसिकिउसना फैयो नासयनाया फैयो नासयजानाया फैयो जोङो बेयावहाय जबा जेरैहाय उथ्रिसारदों बेबायदि जों गसंथानो हायोब्लासो जोङो इसोरनि रायजोनि जागोन आरो गोबां नाबिफोरखौहाय संसारा बिसोरखौ इनाय अनागार खालामनानै नासयनानै दानथारदों आरो ओरै जिसुनि टाइमनिफ्राय दासिमावथ' गोबां जिसुनि सोलोंग्राफोर सासेबो नागारजायाखै गोबां पारसिकिउसना फैदों जिसुनि सोलोंग्राफोरनियाव आरो जिसुनि बे मिनिस्ट्रिनि थाखाय जायया खोथा बायगोन बिनियाव नासयनाय नाख्रेबनाय सैनांनाया फैगोन आरो जेब्ला मानसिनि जिबनाव सैनांनाया फैगोन अब्लानो बुजिनानै लादो इसोरनि नोजोरा नोंनियाव थाबाय होननानै जेब्ला आलो गोजोन जोङो रंजा बाजा थादों जोंनियाव जेबो एफेक्ट फैयाखै अब्ला बुजिदो सैतानासो नेदों इसोरनि नोजोर गैया बिदियाव खारन इसोरनो नों आं जों साफ्रोमखौबो नांगौ मानोना बिनि नोजोराव बयबो इसोरनि फिसा आरो बयखौबो गावनि रायजोआव हाबनायखौ इसोरा हास्थायो बेयाव गुबुन रहस्य बिसय आङो नुबावाखै बेनो जे जबनि जिबनाव नासयजानाया फैदों मिन्स इसोरनि मथे जोंनि बे संसाराव थानाय धोन दौलत सम्पति बे गिदिर इसु नङा एमनखि जोंनि हानि मोदोमाबो गिदिर नङा जे दहाय आं फंसे खोथा होनदों आत्मानि अजना 21 ग्राम नैबे आत्मानि थाखायसो इसोराबो आरो जिसु ख्रिस्टआबो जोंखौ फोरोङो नैबे आत्माया जे जोंहा आत्माया मोजाङै मोजां इसोरनि आखायाव जाहाथे सौहैफिनो खारन आत्माया मालाबाबो थैनाय गैया साजाया दं बान्थाया दं जोंनि बे देहानिफ्राय ओंखारलांनायनि उनाव आत्माया अमर आरो लुकासनि बेसेबांबा जोंनि जीवन जात्राया बे पृथिबीखौ नागारनायनिफ्रायसो स्टार्ट जायो आत्मानि जात्राया बेखौ आत्मानि दावबायनायाव मोनगोन नोंथांमोना टाइमलाइनाव थांनानै भिडिअखौ नाय आरो नङाबा इउटिउबाव आत्मानि दावबायनाय होननानै सार्च खालामबानो आंनि चेनेला ओंखारगोन आरो बै भिडिअआ ओंखारगोन थ' बे बुहुमखौ नागारनायनि उनावसो आत्मानि दावबायनाया स्टार्ट जायो आरो बे आत्माखौसो दाम होयो इसोरा आरो सैताना जोंनि देहानि थाखाय बे हायाव थानाय धोन दौलतखौल' होनो हायो बेयो आत्माखौ जेबो खालामनो हाया बियो खारन पारमिसन होआखै इसोरा पारमिसन होआखै नोङो बिनि मोदोमावल' नोङो आखाइ दाहो बादा होखादों माने बिनि मोदोमनिफ्राय नोङो बिनि जिउखौ जेबो दाखालाम जिउखौ खहा दाखालाम बे पारमिसनखौ सैताननो होआखै इसोरनियाव नांथाबग्रा साफ्रोमबो इसोरनि बिसाखौ सैताना आद्रि खालामनो हाया बेनिखायनो जिसुआ बुंदोंना नोंसोरनो मोदाय खांख्राय जिबौखौ गाख्रेबनो हानाय बोलो होबाय होननानै थ' बेखिनियानोसै नोंथांमोना बुजिबाय जानांगौ आङो बारा गोलाव होनो सानासै इसोरा गावनि बाथ्रानि सायाव बोर होथोंसै जिसुनि मुङै आमेन